बिपिएफनि लाइमोन गांखंनि जे दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारि जा बिथांनि गारिखौ मोनाबिलि समाव बुख्रुबबाय। अखानायै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिपिएफनि पार्टी अफिस सिगाङाव बिथांखौ एटेक खालामबाय आरो बिपिएफआ थांनाय काउन्सिल इलेक्सनावबो हारसिङैसो गेलेखादोंमोन, हारसिङैनो मेजरिटि मोनखादोंमोन। देग्लायबो हारसिंनो गेलेदों, हारसिङैनो जै जागोन। 2025नि काउन्सिलनि इलेक्सन नोंथांनि समस्थियाव नोंथाङा देरहागोन ना देरहाया आंहा मोनसे कनफिउससो दङ। खुलुमबाय रायजोफोर, आं बे समाव मोननैसो आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। रायजोफोर, नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों। रायजोफोर, गुबै आपडेटआव थांनायनि सिगां आङो मैया मोनसे निउस चेनेलाव मोनसे पस्ट होनाय नुदोंमोन। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौ फरायलांबानो जाबाय। बेवहाय मा लिरदों? बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ फैगौ 2025 मायथाइनि गेजेराव मावफुंजोबनायानो एबसुनि गुबै थांखि। दिपेन बर' बिदि लिरदों नङा होमबा रायजोफोर? नाथाय रायजोफोर, आं बेखौसो बुंनो सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बै समावबो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। एमपि इलेक्सननि सिगाङावबो बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन 2024 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव थानाय गासैबो खामानिफोरखौ सरकारा आबुङैनो मावफुंजोबनानै होनो हायाब्ला बिनि अनगायै गुबुन राहा लानाय जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बै समावनो खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा गावनो बुंदोंमोन। नाथाय जों दिनै मा खोनालायखो? 2025 मायथाइनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबनायानो एबसुनि गुबै थांखि होननानै दिनै निउस चेनेलनि गेजेरजों लिरनानै मोनसे पस्ट होनायखौ जोङो बे समाव नुनो मोनदों नङा होमबा रायजोफोर? रायजोफोर, 2025 मायथाइयाव नैबेयावहाय लिरनाय बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा आबुङैनो मावफुंजोबनानै होमारनो हागोन ना हाया जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन नङा होमबा रायजोफोर? बिथांमोना खोथा होनाय बायदि खामानिफोरखौ आबुङैनो मावफुंजोबनानै होमारनो हागोन ना हाया। गोबां खामानिफोर आद्रा जानानै दङ। सेथि खामानियानो जादों गामि सोसननाय नङा होमबा रायजोफोर? गामि सोसननाय। सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टनि थालांनाय माखासे बर' गामिफोरखौ सोसननाय। थारैनो बे खामानिखौ मावफुंनानै होमारनो हागोन ना हाया जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन। रायजोफोर, दाना फैदो गुबै आपडेटआव। रायजोफोर, बिपिएफ दोलोनि राजखान्थिनि इयुना गोजों बे बाथ्राखौ बुंदों सानसुमा रामसियारिया। बेफोरखौ नायोबा नुनो थाङो जे फैबाय थानाय समाव बिपिएफनि इयुना बिराद गोजों। दा इउपिपिएल, एजिपि, बिजेपि लोगो नांनानैबो जिहेतु बिटिसिनि मोननै समस्थियाव बिथांमोना जेननो थांगासिनो, बिपिएफ दोलोआ देरहानो थांगासिनो। दा आं नुहुरदों दे भारतनि कुनु माने गोहोआनो जोंनि बिपिएफखौ फेजेननो हानाय बिदि आं नुहुराखै आरो। दा मोनथामबो दोलोजों ज' जानानै जुदि बिपिएफखौ फेजेननो हायाखैब्ला भारतनि बबेबा खनानिफ्राय फैनानै बबेबा राजखान्थि दोलोआ नैबे बिटिसिखौ सासन खालामफैनो हागोन आं बिदि नुवाखै। मानो होनोब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि जि दैदेननाय बिपिएफ बे पार्टिनि सायाव रायजो राजाफ्रा गोबां अननाय दङ। मानो अननाय दङ होनोब्ला मावा नङा मावदोंबो। दा बुंनो थाङो जे इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जाख्ल'नाय सरकारमोन गोदो, नाथाय जाख्ल'नाय गैयै सरकार। नाथाय दा नुबाय गोबां जाख्ल'नाया इउपिपिएल सरकारनि समावसो सोलिगासिनो। दा बैफोर गासिबो खोथाखौ सालिजारि नायोबा नुनो मोनो जे बिपिएफआ फैबाय थानाय समफोराव ओरैबायदि मोनसे सेन्सुरि मारिनो थांगासिनो दङ जे रावबो राजखान्थि हान्जायानो बेयाव जायगा मोननाय नंलिया। आरो बिपिएफआ थांनाय काउन्सिल इलेक्सनावबो हारसिङैसो गेलेखादोंमोन, हारसिङैनो मेजरिटि मोनखादोंमोन। देग्लायबो हारसिंनो गेलेदों, हारसिङैनो जै जागोन। आरो नैबे खनसे जै जानायनि उनाव सोरबा सासे सुबुंनि रावाव बिटिसिनि सुबुंफ्रा गोजावगोन बे नंला। बिटिसिआव
मोनसेल' राजखान्थि हान्जाखौ फोथायगोन होनोब्ला बे जाहैबाय BPF हाग्रामा महिलारि दैदेननाय मोनसे BPF बे राजखान्थि हान्जाखौसो दिनैनि दिनाव रायजो राजा बिथांमोना गनायनानै लासिगोन आरो मोनसे सेन्सुरिनि थाखाय बे हान्जाखौनो पार्मानेन्टलि दोननो थाखाय रेडि। दाख्लै ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों जे BTCनि चिफ मानगोनां आथिखालनि प्रमद बर' बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि समस्थियावनो जेनदों MP आव बोरै देरहानो। नाथाय नोंथाङा मोनसे खोथाखौ गोसोआव लानाया मोजां, फैबाय थानाय जे 2025नि काउन्सिलनि इलेक्सन नोंथांनि समस्थियाव नोंथाङा देरहागोन ना देरहाया आंहा मोनसे कनफिउससो दङ। नोंथांनि समस्थिखौ नोंथाङा मोजाङै केम्पेइन खालाम नङाबा गालांनो हागौ। नोंथाङा बुंदों नङा होमबा जे काउन्सिल इलेक्सनाव खाम्फा बरगयारि बिथाङा जेननायखाय MP आव माने देरहानाय नङा होननानै। नाथाय बिदि नङा, देग्लायनि अयबा ओरैबायदि डेन्जार थाखा फैसाजों सोरबा राजखान्थि हान्जाया लुसोमबाबो बेखौ हायाखै, आखाइया BPFनिथिं थांदों, बिथाङा देरहाखागोन नोंथाङा बुंबा जानाय नङा। UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरो जे दाख्लै लकसभा इलेक्सना जोंनि BTC आव गोजोनैनो जोबलांबाय होननानै। नाथाय बहा गोजोन नुखो? बिथांमोना आं सिगांबो बुंदों जे सान्ति प्रिय होननानै लाबाय थायो, BTC आव गोजोन फैबाय होननानै बिथांमोना बुंनानै लायो आरो मोनसे हेपिनेस प्रग्राम बिथांमोना खुङो। नाथाय बेफोर गासिबो माने दैयाव थांनायसो। दा बुंनांगोन जे UPPL आव मोजां करिय'ग्राफार गैया, मेथाइखौ दानबाय खस्थ' खालामनानै, देंखोगिरियाबो खनबाय, केमेरामेनाबो खेबबाय, नाथाय एक्टर एक्ट्रिस मेथाइ जे करिय'ग्राफार बिनि गेजेराव जेबो गोरोबनाय गैया। ओंखायनो माने नायनो बाबाय आरो बे बुस्थुखौहाय। दा मा बुंबावनो जे बिथांमोना ओरैबायदि जाबाय दा मोनसे समाव, दा बैफोरबायदि देंखो मिलायनि थाखायनो करिय'ग्राफार मिलायनि थाखायनो दाख्लै बिराद मोननैसो गिदिर माने भायलेन्स लाबोबाय जे जोंनि BPFनि लाइमोन गांखंनि जे दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारि दा बिथांनि गारिखौ मोनाबिलि समाव बुख्रुबबाय। अखानायै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BPFनि पार्टी अफिस सिगाङाव बिथांखौ एटेक खालामबाय, नाथाय पुलिस प्रसासनाबो दिनैसिमबो बिनि सायाव गोख्रों माने राहा लायाखै। दा BPFनि लाइमोन गांखंनि जे भाइस प्रेसिडेन्ट आदा प्रहलादनि न'आवबो बिथांमोना अन्थाइ खुबैबाय। दा बेफोर मोनसे सान्तिनि मोनसे साइन नङा, बे मोनसे सान्तिनि मोनसे नेरसोन नङा। दा सान्ति फैनांगौब्ला रावबो रावखौबो दुसिलायनो नाङामोन। सोरबा सासे सुबुङा सोरनिबा न'खराव बिदि अन्थाइ खुबैनाय, सोरबा सासे सुबुङा सोरबा सासे सुबुंनि मोदोमाव बिदि आखाइ होनाय बिदि फैनो नाङामोन। बिथांमोना बुङो BPFनि दिनाव बुलाय सुलाय गोबां जाबोबाय, नाथाय दायो सान्ति फैबाय होननानै। नाथाय दे जों मानिनानै लाबाय, दे जों गाज्रियानो जाबाय, दे नोंसोर मोजाङा मानो दावराव खालामखो। आरो BPFनि समावथ' बिदि जेबोआनो जायाखै, बहा बुलायदों, जेबोथ' बिदि दावराव जायाखै। नाथाय बिथांमोना जेनगोनखौ मिन्थिखानानै सानै हयै बिदि खालामदों। जेनबाय बायोबा बिथांमोना जे BTC आव थानो हाला, गोजानाव थांनांसिगोन। दा जेननायखौ बिथांमोना मिन्थिखानानै दानो बुखानोसै, दानो बिदि एटेक खालामखानोसै, उनाव जों जेनोब्ला बिदि पावार देखायनो हानाय नंला होननानै बेफोरबायदि असान्ति खामानिफोरखौ मावदों। नाथाय बिथांमोननि जि मिशन एन्ड भिजननि खोथा बुंबाय थायो, बेफोर गासिबो बेफोरबायदि आखल आखुनि थाखायनो फेल जादों होननानै आं सानो। गोबां मानसिफ्रानो कुइसन खालामो जे खाम्फा बरगयारि बिथाङा देरहासिगोन, MP महरै दिल्लीयाव जोंनि BTCनि खोथाखौ बुंसिगोन। नाथाय बिथाङा MP महरै थांनायनि उनाव सोरखौ टिकेट होगोन, बे बिराद मोनसे डेन्जार कुइसन। दा बेनि सायाव आं जेबो बुंनो साना। दा नेक्स्ट काउन्सिल इलेक्सनाव हाइकमान्डआ सोरनो टिकेटखौ होयो बे मोनसे CWCनि मोनसे डिसिसनजों जागोन। दा बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। दा बेखौल' आं बुंगोन जे जोंनि BPF दोलोनिफ्राय जायफोर इलिजिबोल केन्डिडेट, जायो गेलेनो थाखाय जयगथा दङ, जाय हारिनि थाखाय खामानि मावनो हागोन, जायनि बे BTC 6 सिडिउलखौ बासायनो हागोन, बैफोरबायदि सुबुङा मोनगोन होननानै आं आसा फारिदों। नाथाय बै मोजां बै गाज्रि होननानै रावखौबो आसि दिन्थिनानै आं बुंनो साना। राइट मानसियानो मोनगोन बेयाव, जोंनि पार्टिनि खामानि मावग्रा, मोनसे रायजोनि मोजां हास्थायग्रा, बैफोरबायदि सासे बेक्तियानो बे खाम्फा बरगयारिया MP महरै देरहालांनायनि उनाव बिथांनि समस्थियावहाय मोनगोन आरो राइट केन्डिडेटआनो।